नोंथाङा डायबिटिसजों भुगिनांनानै दं नामा? डायबिटिसआ सानफा एफा बारायगासिनो दं नामा? जुदि नोंथांनाव डायबिटिस जाना राहा गोथे जाना दं, अब्ला नोंथाङा जानानै हो जाम फिथाइ। जाम फिथाइ जानायखौ नोंथाङा बांहो। जेब्लाबो बाहाय जामनि बेगर। नाथाय माबोरै बाहायगोन जामनि बेगरखौ फोरमायथिना होगोन दिनैनि बे भिडिअआव। गासैनिबो नखरावनो फ्राय डायबिटिस जानायखौ नुनो मोनो। बे जायोब्ला जानायनि बिथिंनिफ्राय सांग्रांथि जानो गोनां जायो। नङाब्ला हरखाबै देहानि गोबां बिथिंजों खहा जानो हागौ। दानिया फैदो बोथोराव मोननो हानाय जाम फिथाइया नोंथांनि डायबिटिसनि मा मुलाम्फा जानो हागौ। फै जों मिन्थिना लानि। डायबिटिस जानाय सुबुंनि बेलायाव जाम फिथाइखौ जानो मोनैनि हेंथा थाया। जामनि बेगराबो डायबिटिसनि थाखाय जोबोरैनो मुलाम्फा गोनां। आयुर्वेदिकनि बादिब्ला जामनि बेगरखौ गुन्दै खालामना जायोब्ला डायबिटिस बेरामा समानै थायो। जामनि बेगराव थायो जामुलिन मुंनि मोनसे गुनगोनां फुंखा, जाय गुनगोनां फुंखाया थैनि खारसारथायखौ समानै लाखिनायाव मदद होयो। जाम फिथाइयाव एसे बिबांनि एन्टिअक्सिडेन्ट थायो, जाय डायबिटिस बेरामनि थाखाय गोनांथि। दानिया नोंथांनि गेजेराव सोंथि सिखाङो, जामनि बेगरखौ माबोरै बाहायगोन? गिबियावनो जामनि बेगरखौ बोखाग्रोना लानो नांगोन। बेगरफोरखौ मोजाङै सुनानै मोनसे सि एबा बासनाव लाना सान्दुङाव फोरानना होनो नांगोन। बेफोरबायदि सानथाम सानब्रै सान्दुङाव दोननो नांगोन। बेनि उनाव बेगरनि बाख्ला एबा बिगुरखौ बोखारना सिंनि गुबै बाहागोखौ दिहुनना ला। बेनि उनाव गुबै बाहागोखौ फिन सान्दुङाव फोरानफिननो नांगोन। बेनि उनाव मोजां फोरानना बेखौ गुन्दै खालामना लानो नांगोन। जामनि बेगरनि बे गुन्दैखौ गोबाव समसिम लाखिनो हायो। सानफ्रोमबो फुंनि उदै खालि एबा जेबो आदार जायै समाव गिलाससे दै नङाब्ला गाइखेरजों गलायना लोंनो नांगौ। बेफोरबायदि सानफ्रोमबो बाहायबाय थायोब्ला डायबिटिसजों लोगोसे गोबां बेरामनिफ्राय रैखाथि मोननो हायो। रादाब फोसावगिरि बड'लेण्ड बुब्लि क'क्राझार। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।